जयैनो खौसेयैनो सेपारेट स्टेट बड'लेण्डनि थाखाय थै थां जुजिफिननो, ज' जाफिननो आं दिनै खावलायबाय। फोरमायनांगौ बाथ्रायाथ' बारा गुदु गोदा गैया। थोंजोङै आं बेखौनो बुंनोसै जे आलादा बड'लेण्ड रायजोखौ बर'फ्रा गमामायैनो थाबैनो जुदि आदाय खालामना लानो हायाब्ला, बे बुहुमाव बर' हारिया गावनि राव, हारिमु, सोदोमस्रि, गावनि थामोनथा, गावनि political right to self determination, बेफोरखौ थिरांथा खालामनानै थांनानै थानांगौ मोनसे गोब्राब जानो नागिरो। जोङो अलरेडि बड'लेण्ड आलादा हादोर नांगौ होननानै दुलाराय बर' फरायसा आफाद, बिपिएससि, भलन्टियार फर्सनि आरो आइ आफा रायजो नाजालायनायाव 1987निफ्राय 1993सिम उपेन्द्र ब्रह्मआ जेब्ला एबसुनि आफादगिरि दंमोन, आं जेब्ला बिपिएससिनि चिफ कनभेनार दंमोन आरो एडभाइजार दंमोन एबसुनि, बे समाव जों गिलु बालु डेम'क्रेटिक पिसफुल मास मुभमेन्ट खालामनानै जोङो बड'लेण्ड अट'नमास काउन्सिल मुंनि मोनसे गोदान राजखान्थियारि एरेन्जमेन्ट आसाम स्टेट एक्टनि आन्डाराव जोंनो होनाय जादों। नाथाय आङो बे बड'लेण्ड अट'नमास काउन्सिलनि चिफ जानो आं खाबु मोनदोंमोन। नाथाय भारत सरकार, आसाम सरकारा जोंनो जिबायदि खोथा होदोंमोन, जबान होदोंमोन, रादाय होदोंमोन, मार्चियरफोरनो एक्स होनांगौमोन आरो मुभमेन्ट समाव जिखिनि डेमेज जादों, लामा सामा, स्कुल, कलेज, दालां, दंग', बान्दो, जाम्फै, बेफोरखौ रिकनस्ट्राक्ट खालामनो थाखाय जोङो रां बिदोंमोन। बे रांखौबो आसाम गभर्नमेन्टआ जोंनो हराखै। बिनि थाखायनो आङो अखाफोर 6 दाननि उनाव आं बिएसिनि चिफनि मासिखौ जोबथ'नानै आं रिजाइन होना फैदों। नाजानाय जाबाय, 10 बोसोर समा ओरैनो थांबाय, बिसिखौ इमप्लिमेन्ट जायाखिसै। बेनि उनाव माखासे जोंनि जोहोलावफ्रा हाथियार लानानै आर्म स्ट्रागल खालामनांसिगौ होननानै बिएलटि मुंनि गोदान मोनसे मिलिटेन्ट आफाद दाबाय। बिथांमोनाबो स्ट्रागल खालामना आर्म स्ट्रागल, गावसोरबो गोबां थैबाय, आइ आफाबो थैबाय, गुबुनबो थैबाय। बिनि उनाव बिराद गिथाव बाथाव थासारि जाबाय। फारसेथिंजाय एनडिपिफ्राबो सभारेन कान्ट्रि बड'लेण्ड नांगौ होननानै सोमावसारदों, आर्म स्ट्रागल खालामदों। गावजों गावनि गेजेराव बिराद एना एनि जादों, थै गुलायदों। बेनि जाहोनाव जोङो बिएलटि लिडारफोरखौ खावलायदोंमोन, सिभिल ससाइटि, जे बे रोखोम जोंथ' जानाय नंला, जे भारत गभर्नमेन्टजों पिस टकआव बाहागो लादों। उनाव बिथांमोना बुजिनानै भारत गभर्नमेन्ट, आसाम गभर्नमेन्टजों सेभेल राउन्ड्स पिस नेगसियेसनाव टक्सआव बाहागो लाखांनायनि उनाव 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारि नैथि गोदान सुक्ति बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल मुंनि कनसेप्टनि सायाव भारत संबिधाननि 6थि सेडुलनि सिङाव गोदान पलिटिकेल एरेन्जमेन्ट मोननाय जाबाय। दिनै बे गोदान पलिटिकेल एरेन्जमेन्टखौ सालायनाया 20 बोसोर बारलांबाय। बे 20 बोसोर समनि गेजेराव जिबायदि डेभेलपमेन्टनि खामानि जानांगौमोन, जानो हायिनि खार'ना जाबाय जेसेबां जोंनो थाखा फैसा हरनांगौ, रांखावरि हरनाया जथेस्थ' खम, थोजासे नङा। आरो लोगोसे मा जाबाय, बिटिसि गभर्नमेन्टनि आन्डाराव law and order, police control खालामनांगौ अधिकार गैया, राइट गैया, मोनथाय गैया। पुलिस एन्ड ल एन्ड अर्डार साबजेक्टखौ ट्रेन्सफार खालामाखै। बेनि जाहोनाव बे ओनसोलाव गुबुन गुबुन देश, गुबुन गुबुन जायगानिफ्राय रोजा रोजा अनजिमानि गोदान गोदान मानसि हाबगासिनो दं। ल अर्डार सिटुवेसन क्रियेट जागासिनो दं। दिनै गोबां बर' फिसाफ्रा मालायनि आखाइयाव सम सम साफा सानै बुथार जागासिनो दं, जिनाहारि खालामजागासिनो दं। दा बेफोरखौ जुदि बेफोरनिफ्राय बारग'नांगौब्ला आलादा हादोर जों जेब्ला मोनगोन, law and order, police power जेब्ला जोंनि आखायाव थागोन, अब्लासो जोङो नांगौ रोखोमै थांनानै थानो हागोन। बिनि उनाव नै 2020 मायथाइनि 27 फेब्रुवारियाव, जानुवारियाव प्रमद बर'नि लिडारशिपआव थानाय एबसु, एनडिपि, इउबिपिअ खुनु सिभिल ससाइटिनो जेबो खौरां होआजासेनो दिल्लीयाव हरखाबै थामथि गोदान एकर्ड सुक्ति। खालामना फैबाय। बेनि जाहोना मा जाबाय? बिटिसिनि दिनाव बिटिसिनि आन्दाराव जिखिनि पावार एन्ड फांसन, जिखिनि एरिया मोनखाबायमोन, बे एरियाफ्राबो दानख' जानायनि अबस्थायाव गोग्लैफैदोंमोन। 16था डिपार्टमेन्टखौ डिसिफोरनि आखायाव हरनाय जादोंमोन, जायनि जाहोनाव बिटिसिनि जिथु पावार एन्ड फांसन, बेनि जिथु डिग्रि एन्ड अट'नমি, बे जथेस्थ' खमायलांदों आरोखि। बेनि जाहोनाव बेनिफ्राय बारग'नो थाखाय जोङो माखासे मोदोम गुदुं मानसिया सुप्रिम कर्टआव केस हैनांदों, गुवाहाटी हाइकर्टआव पिआइएल केस हैनांदों। गुवाहाटी हाइकर्टआ जोंखौ पिआइएल केस जोंखौ फेजेनदों। आं हारसिङैबाबो दिल्लीयाव सुप्रिम कर्टआव आं दा बिटिसि बासायनायनि, पावार एन्ड फांसन बासायनायनि, बाउन्डारि बासायनायनि थाखाय आं आपिल हैनांगौ। जोंनि बे 20, 30, 35 बोसोरनि समनि गेजेराव जोंनाव मोनसे रोंगौथि फैबाय, एक्सपेरिमेन्ट जों मोनबाय, एक्सपिरियेन्स जों मोनबाय। जोंनाव मोनसे रोंगौथि फैबाय जे आलादा हादर बड'लेण्ड मोनाब्ला बे बिटिसि होन, बिटिआर होन, बेजों खुनुरोखोमै जोंनि बर' हारिया जुगि जुगि बे बुहुमाव भारत हादरनि सिङाव सोरां बारग'सा हारि हिसाबै थांनानै थानांगौ मोनसे गोब्राब दं। नागा, मिज', अरुणाचलिस, गार', खासि, जयन्तियाफ्रा जेरै 5 लाख, 10 लाख, 7 लाख, 12 लाख, 15 लाख जुदि सेपारेसन मोनोब्ला, बर'आ जेराव 20, 25 लाख दं, जोंनि प्रप'ज बड'लेण्ड एरिया बुरलुंबुथुर दैमानि साहा, जों मानो सेपारेसन मोना? आरो जों खेबथाम थगायबाय भारतनि। जेब्ला जों गभर्नमेन्ट सावरायो, गभर्नमेन्टआ बुंबा बै समाव जे खुनु रायजोखौ बुखावनानै रावनोबो गोदान रायजो होनायनि भारत गभर्नमेन्टनि आखायाव खुनु थांखि गैया। नाथाय जेब्ला साननाय जागोन आलादा गोदान रायजो दानायनि, नोंथांमोनाबो सानफिननाय जागोन। नाथाय जोंखौ थगायबाय। 2014 मायथाइयाव तेलेंगानाखौ जों होआ हो होनदोंमोन। 2014 मायथाइयाव तेलेंगाना नै मालाय होनानै थांगलायबाय। दा बे हिसाबै भारत संबिजिरनि 2, 3 आर्टिकेलाव रोखा लिरनाय दं, Indian Parliament supreme authority, separate state होनो हायो, गोदान स्टेट होनो हायो, मोननै मोनथाम रायजोखौ दाजाबनो हायो। आरो जोंनि इण्डियान कनस्टिटिउसना, जों जिखिनि मिथिगौ, बियो फ्लेक्सिबोल। बेखौ जेरै नांगौ एरै सोदांनो हायो। बे स्टेटिक नङा, बे इनइलास्टिक नङा। गोसो जाबानो गभर्नमेन्टआ, गोसो जाबानो इण्डियान पार्लियामेन्ट, भट लक सभा ओमफ्राय रायजो सभाया बिल पास खालामनानै सेपारेसनखौ दाना होनो हायो। तेलेंगानाखौथ' खुनु प्रत्येक गावहोआमोन अन्ध्र प्रदेशनि मानसिया। थेवब्लाबो एसेम्ब्लिनि रिकगनिसन गैयाब्लाबो, एप्रुभेल गैयाब्लाबो जबरदस्ती इण्डियान पार्लियामेन्टआ 2014 बिल पास खालामनानै तेलेंगानाखौ मोगथाङाव महर मोनदों। दा बिनि थाखायनो दिनैनि बे First Convention of All Bodo Ex Volunteers Force अर्गानाइजेसननि कनभेनसनाव आंखौबो लेंहरनाय हिसाबै आं बिथांमोननि लेंहरनायखौ सनमान होनानै आइ आफा रायजो बिदा फंबाय होदों नुजानो होननानै आं दिनै फैदों। आरो बे कनभेनसननि गेजेरजों नोंथांमोननि प्रेस मिडियानि थ्रुयै दुलाराय बुहुमनि बर' फिसाफोरखौ जायखि जेखि आफादाव थाया मानो, जेखि हानजायाव थाया मानो, जयैनो खौसेयैनो सेपारेट स्टेट बड'लेण्डनि थाखाय थै थां जुजिफिननो ज' जाफिननो आं दिनै खावलायबाय।